खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिजनीआव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय रंजालि बैसागु फोरबोआ गाजा गोमजायै जोबलांबाय। फैगौ 29 एप्रिलाव जेएनपि चिरां जिल्लायाव थाखो 6 नि थाखाय सायख' आनजाद जागोन। बिजनी साहित्य सभा नाट्य सन्मिलना बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीखौ मान बावदों। बागानि राजाबिल जोंमा लाइब्रेरियाव खुंगा 29थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। भारत आरो भुटाना जर'खा रंजालि बैसागु फोरबोखौ खौसेयै बरायदों। मनीषा बर'खौ जिनाहारि खालामनानै बुथारग्रा दायनिगिरिफोरखौ फासि होनांगौ होननानै एबसुआ दाबि खालामदों। टिहु बर्मा सोलोंथाइ मावख'नि सिङाव गोदानै लुफामनाय पश्चिम खावखुसि गुदि फरायसालिखौ इएम राकेश ब्रह्मआ बेखेवदों। बर्मायाव बिटिसि सोरखारनि मावथांखि गड मिशन बेखेवदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बिजनीआव बिजनी नोगोर बर' समाजा साननैनि बायदि हाबाफारिजों खुंफुंनाय रंजालि बैसागु फोरबोआ गाजा गोमजायै जोबलांबाय। गिबियाव बैसागोनि सेथि सान सनिबार बारायाव फुंनि 9 रिंगायाव गासै मोन 18 फारानि फिरफिलाखौ दैखांनानै हाबाफारिखौ जागायजेनो आरो बेनि उनाव रुंसारि बिथांमोननो बिबार बावनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बेनि उनाव थामथि हाबाफारि बायदियै बैसोआव देरसिन आरो बैसोआव उन्दैफोरखौ मान बावनाय आरो अननाय होनानै बोर सारस्रिनाय हाबाफारिखौ मावफुङो। बेनि उनाव गिबि सानाव फरायसाफोरनि सावगारि आखिनाय, खन्थाइ आवरायनाय आरो देमसि मोसानाय, जावजा मोसानाय, खुगा मेथाइ रोजाबनाय, गोदान मेथाइ रोजाबनाय बायदि हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। नैथि सानाव लांदां मोसानाय आरो देंखो मोनाबिलि खुंफुंनाय जादों। लांदां मोसानाय बादायलायनायाव गासै मोन 2 बैसागु हानजाया बिजनी नोगोर बर' समाजनि गुबुन फाराफोरनिफ्राय बाहागो लायो। देंखो मोनाबिलिखौ मुंदांखा देंखोगिरि सुलेखा बसुमतारीया बेखेवनानै होयो आरो उनाव फावरिया एक्टर प्रेक्टिकेल बसुमतारी आरो देंखोगिरि फुंबिलि बसुमतारी मोना देंखो बोनानै रबिबारनि हर 2 रिंगासिम बयखौबो रंजा होफायो। चिरां जिल्लानि बिजनी खामारगुरियाव थानाय जवाहर नवोदया बिद्यालयआव 2023-2024 सोलोंथाइ मायथाइनि थाखाय थाखो 6 आव गोदानै मुं थिसननो फैगौ 29 एप्रिल 2023 आव सायख' आनजाद खुंनो लानाय जादों। जायफोर फरायसा एबा बिजाथिफोरा थाखो 6 आव गोदानै एडमिशन लानो सानदों एबा अनलाइन आर'जलाइ गथायदों बिसोरो गावबागावनि एडमिट कार्डखौ जवाहर नवोदया बिद्यालयनि वेबसाइट www.navodaya.gov.in निफ्राय डाउनलड खालामनानै दिहुननानै लानो हागोन। बेनि थाखाय चिरां जिल्ला जवाहर नवोदया बिद्यालयनि गोरायुं इउसि प्रजापतिया मिथिहोनायजों लोगोसे बयखौबो बाहागो लानो खावलायदों। चिरां जिल्लानि बिजनीआव साहित्य सभा आरो नाट्य सन्मिलनिया रबिबारखालि गोदान बोसोर बैसागोनि नैथि सानाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारीखौ जायगानि मानिजाथाव सुबुं महरै मान बावदों। बिजनी साहित्य सभा आरो बिजनी नाट्य सन्मिलनिया रबिबारखालि गासै 9 सुबुंखौ गांफा बिहु फालि गानहोनानै लोगोसे गांफा मान बिलाइजों 9खौबो मान बावदों। बैसोर मान बावजानाय बिजनीनि गेदेमाफोरनि मुङा फारियै बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि आरो गागि थुनलाइगिरि लिरगिरि सोलोंथाइगिरि राजेन बसुमतारी, बिजनी कलेजनि बारग' गोरायुं धीरेन्द्रनाथ मेधि, गवालपारिया लकगीत मेथाइ रोजाबग्रा मुंदांखा देंखोगिरि मन्जु दास आरो बिजनीनि समाज सिबियारि सुबिर दास। मख'नो गोनांदि बिजनी दालाइसा साहित्य सभानि आफादगिरि हेमेन शर्माया गावनि मावथि लोगोफोरखौ लानानै गावबागावनि न'आव थांनानै बयखौबो मान बावहैदोंमोन। बेबायदिनो बिजनी नाट्य सन्मिलननि आफादगिरि कुमार दीपक दासआ बैसागोनि सेथि सानाव बिजनी हिनजावसा गेजेर इंराजि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि समेन्द्र बसुमतारी, बिजनी बान्थोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' लोगो फोरोंगिरि बलेन बसुमतारी, सिफुं दामनो गोरों गेरुकाबारि गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि जगत चन्द्र राय, गवालपारिया लकगीतनि देंखोगिरि आरो आज्रा मोननाय फोरोंगिरि मन्जु दास, बिजनी बान्थोब गोजौसिन गेजेर फरायसालिनि बारग' गोरायुं अरुण बसुमतारी मोनखौ मान बावदों।
बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय राजाबिल गामियाव राजाबिल जोंमा लाइब्रेरिनि बानजायनायाव बैसाग दाननि 2 अक्ट' रबिबारखालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंगा 29थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय जादों। दिनैनि बे रंजालि बैसागु फोरबो फालिथायजों लोब्बा लाखिनानै फुंनि 8 रिंगायाव हारिमु हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों। बे हाबाफारिखौ गोजा फिथा हास'नानै बेखेवनानै होयो अखन दैमारिया। बेजों लोगोसे माखासे गेलेमु आयदाफोरबो लाफानाय जादों। खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि बोसोरफ्रोमबो फालिनाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै फालिदों गामिसेयैनो ओंखारबोलायनानै बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बे हारिमु हानजा सुरनायाव। हारिमु हानजा सुरनायखौ जागायदों राजाबिल गामिनि राजाबिल जोंमा लाइब्रेरिनिफ्राय रुपहिसिम 1/4 किल'मिटार आरो फोरमायबावदों दि बर' हारिनि रायजो जानायाव एबा जिउ खुंनायाव गोनांथार मुवा बेसादफोरखौ लानानै दिनै बे हारिमु हानजा सुरनायनि हाबाफारिनि गेजेरजों दिन्थिफुंनाय जादों। भारतनि एसएसबी आरो भुटाननि रयेल भुटान पुलिसआ इन्ड'-भुटान सिमानि बिपि नं 200/04 आव रंजालि बैसागु खुंफुंनायजों मोन्नैबो हादरनि खौसेथि आरो गोरोबलायनायखौ दिन्थिदों। भारत भुटान सिमनायाव थानाय एसएसबी 54 बिएन बिजनी मानास केम्प आरो भुटान आर्मी आरो भुटान पुलिसआ लोगोसेयै रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै खौसेयै खुंफुंदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों बिजनी 54 बिएन एसएसबीनि मानास केम्पनि आईसी भारतनि महेंद्र कुमार, भुटान फारसेनि फांबां एसडीपीअ सनाम दर्जे, रयेल भुटान पुलिसनि कैप्टेन आइजेन दर्जे, भुटान आर्मीनि लेफ्टिनेंट तिलने नरबु, 54 बिएन एसएसबीनि मानास केम्पनि आईसी महेंद्र कुमारा गोजोननायजों फोरमायदों दि गुबुन गुबुन बोसोरावबो गोदान बोसोर बैसागुनि 1 अक्ट'खालि बेबायदि लोगोसेयै रंजालि बैसागु फोरबोखौ फालिबोगासिनो दङमोन आरो देग्लायबो मोन्नैबो हादरनि गेजेराव जर'खायै बैसागुखौ खुंफुंनाय जादों। लोगोसेनो गांफा गांफा बिहु फालिजों मान बावदों भुटाननि एसडीपीअ, रयेल भुटान पुलिस, भुटान आर्मीफोरखौ भारतनि 54 बिएन एसएसबीनि मानास केम्पनि आईसी महेंद्र कुमारा आरो लोगोसे मोन्नैबो हादरनि गेजेराव मोजां सोमोन्दो दं होननानैबो फोरमायबावदों। मनीषा बर'खौ बुथारनाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनानै गोख्रोङै साजा होनांगौनि दाबिजों दिनै सनितपुर जिल्ला एबसु, बर' थुनलाइ आफाद, ट्राइबेल संघ, आरसु, आसु आरो गुबुन गुबुन आफादफोरा दिनै खौसेयै तेलामारायाव रेलि खालामदों। मख'जायो दि तेलामारा दख'रानि सिङाव थानाय बरगाव सापरि गामिनि मनीषा बर'खौ थांनाय 13 एप्रिल खालाराव तेजपुरनि उसानगराव थानाय भारा न'आवनो देबशिश कौर आरो बिनि लोगो सेंग्राफ्रा जिनाहारि खालामनानै बुथारनानै गालांदोंमोन। बुथारजानाय समसिम मनीषा बर'आ तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावोमोन। जाथायनि उनावनो दायनिगिरिखौ हमनानै साजा होनांगौनि थाखाय न'खरनिफ्राय तेलामारा पुलिस थानायाव एफआईआर होदोंमोनब्लाबो नाथाय दायनिगिरिखौ 120 घन्टा सम बारलांनानैब्लाबो हमनो हायैयाव ओनसोलनि रायजोफोरा दिनै दुथां देबशिश कौरखौ हमनांगौनि थाखाय तेलामारा पेट्रल पाम्पनिफ्राय सार्कल अफिससिम रेलि खालामदों। बे हानजा सुरनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' आरो बोसोनगिरि खुंख्रा सरगयारिमोनाबो बाहागो लायो। रेलियाव बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो लोगो आफादगिरि प्रशान्त बर'आ बाहागो लायो। बाक्सा जिल्लानि 24 नं मसलपुर बियाब टिहु बरमा सोलोंथाइ मावख'नि सिङाव थानाय खावकुसि गामिनि खावकुसि प्राथमिक बिद्यालय गुदि फरायसालिखौ दिनै बेखेवनानै होयो बिटिसि सोरखारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। थांनाय 1986 मायथाइयावनो गायसनजालांनाय गुदि फरायसालिनि थासारिया थांनाय गोबां बोसोराव बायला जिला महराव थानानै फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथाइ लानो मोनसे थासारि गैयामोन। फरायसालि गायसनजेननायनिफ्रायनो गोबां खुंथाय फैबाय आरो थांबाय नाथाय बे गुदि फरायसालिखौ फोसाबनानै होनो रावबो आगुनि राजखान्थि दैदेनगिरिफोरा सिगां बुवाखैमोन। मख'नांगोन दि आथिखालाव 59 जन फरायसा फरायसुलिफोरा सोलोंथाइ लानाय बे गुदि फरायसालिखौ बिसायख'थि समाव रायजोनो फोसाबनानै होनो खोथा होनाय बायदियै बिथां मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ लुफुंनानै दिनै बेखेवनानै होयो। बाक्सानि बरमायाव दिनै बिटिसि सोरखारनि डाइरेक्टर अफ एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेनारि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव एसअपिडि स्किम 2022-2023 मायथाइ मावथांखिनि बेनिफिसारिसफोरनो बड'लेण्ड गट्स मिशनखौ मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होयो बिटिसि सोरखारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ।
Promote Bodoni दैदेननायाव Goods and Scientific Goods to the selected beneficiaries of Bodoland Good Mission नि जोहै गासै BTR नि मोनब्रै जिल्लानि सा 135 जन बेनिफिसारिसफोरा गिबि खेबनि थाखाय बे खाबुखौ मोननो हानायजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सा 59 जन बेनिफिसारिसफोरनो बे खाबुखौ होग्रोनाय जागोन होननानै बुंथियो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आरोबाव बिथाङा लोगोसे फैबाय थानाय समाव बे मिशननि जोहै BTR ओनसोलनि मोनब्रै जिल्लायाव खामानि गैयै जेंनाजों मोगा-मोगि जानाय लाइमोनफोरनो होलांबाय थागोन होननानैबो फोरमायबावो। दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।